मेल खालामनाय नुनो मोननाय जादों एक्चुअली बे मानि थाखाय बे मेलखौ लानाय जादों आरो बेयाव आयजनबो खालामनाय जादों जानाय लोंनाय एक्चुअलि मानि थाखाय खालामनाय जादों बे हाबाफारि दिनैनि बे मेला जाहैबाय बिटिसि आकर्ड जिथु 2003 10 फेब्रुवारियाव जादोंमोन बे आकर्डखौ गोसोखांनो थाखाय आरो फालिनो थाखाय दिनै सान्तिपुर प्राइमारिया बिपिएफनि जानानै गासैबो मावथि सोद्रोमाफोरखौ लिंहरनानै बे आकर्ड दिनखौ फालिनाय जादों आरो बे फालिनायजों लोगोसे दिनै गावनिनो मावथि हान्जाफोरखौ थुलुंगा होनाय जाबाय जे बिपिएफ गभर्नमेन्टखौ मानो थाखाय लाबोफिननांगौ आरो बिपिएफ सरकारा मा मावलांदोंमोन आरो दा बिपिएफ सरकार गैयैयाव जोंनि बर' हारिया बिफा गैयि जानानै दङ जोङो माने जोंनि बिटिसि बर' हारियानो जोङो दस्रानि सायाव आथिं सिङाव थानांगौनि खोथा फैदों दा बिनिखायनो दिनैनि दिना गोथार दिन आरो बे गोथार दिनावहाय मोनसे गोसोखांथायखौ होबाय बे गोसोखांथायानो जाबाय जोंनि रायजो राजा पाब्लिकफोरखौ जेसेबांनाखि बिथांमोना इउपिपिएल दोलोआव थांदोंमोन बिपिएफनिफ्राय बिथांमोनखौ जोङो आह्वान खालामो दे जोंनि बे बिपिएफ दोलोआव फैफिननानै गावनि राव हारिमु नेरसोनखौ बासायनो थाखाय जोङो खावलायफिननाय जाबाय आरोबाव जोङो हाग्रामा सार जिथु जोंनि मानगोनां बुंनो थाङोब्ला दिनै गाबोननि बियो जोंनि बर'नि बिफा जानानै दङ दिनै आथिखालनि बिफाया मडार्न जुगनि बिफाया बर'फोरनिया जोंनि हाग्रामा सारानो दा बिनिखायनो बे बिथांखौ जोङो बिफा महरै लाबोफिननानै जोंनि बर' हारिखौ बासायनो जोंनि बिटिसिखौ बासायनो बे दिनैनि बिटिसि आकर्ड दिनाव जोङो गोसोखांनाय फैबाय आरो बिनिखायनो आं रायजो राजाफोरखौ गासैखौबो खावलायनाय थाबाय जोंखौहाय लोब लोब फैनानै बिपिएफखौ सापर्ट खालामनानै आरोबाव जों बिपिएफ सरकारखौ दाफिननो थाखाय